गिबियावनो माइनावसालि गामिनि फारसे आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। आं लुबैजादो जोंनि न'आ मा रखम जागोन आरो जोंनि न'नि सावगारिखौ मा रखम जानो हायो, बेनि थाखाय आङो बे भिडिअआव मोननैसो न' होनाय जादों, सावगारि होनाय जादों। बे सावगारिखौ नोंसोर नायना ला आरो मा रखम मोजां जायो बेखौ बे भिडिअखौ नायखांनानै आंनो मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय। लोगोसेनो आंनि बे भिडिअखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आं माने नोंसोरनि एबा जोंनि समाजनि मानसिफोरनि एबा गिदिर गोलावनिफ्राय बुंजानो लुगैदों मा रखम न'आ मोजां जागोन बेखौ बे भिडिअ नायनानै नोंसोरो सायख'ना लाबानो जाबाय। सायख'नानै मा रखम खायोब्ला मोजां जागोन न'खौ आरो बिसोर मा रखम खानायदो बेफोरनि बागै आंनि भिडिअ नोंसोरो कमेन्ट हरबानो जाबाय आरो नायनानै ला। बेखिनियावनोसै।